पुरानि गरायबारि एलपि स्कुलनि बे भट केन्द्रआव दिनै फुंबिलियाव फैनानै उदालगुरि विधानसभा समष्टिनि जिहेतु आं सासे बिजाथि इउपिपिएल दोलोनि आं बिजाथि आरो बेखायनो आंनि जे सिम्बल ट्रेक्टरनि सावगारियाव आङो भट होबाय। भट होनायनि उनाव आङो गासै रायजो राजाखौ खावलायगोन जे गणतान्त्रिक देशनि नोगोरारि हिसाबै आरो संबिधाना जोंनो जि भटिंनि राइट होदों, भट होनायनि जे गोहो होदों, गावनि बिजाथिखौ गावनि पसन्दनि केन्डिडेटखौ जिहेतु बिथांमोना सायख'नांगौ। बेखायनो आं बयखौबो खावलायदों दिनैनि समाव बयनोबो आङो हामलायनाय आरो गोजोननायखौ बावहरदों। बयखौबो खावलायदों जे बयबो जाहाथे फैनानै गावबा गावनि भटखौ होयो। आरो बे बेलायाव आं बुंनो नागिरो जे उदालगुरि विधानसभा समष्टियाव गासै भटार 1,70,000 भटारा गावनि पसन्दनि केन्डिडेटखौ अलरेडि बिथांमोना सायख'खाबाय आरो बिनि गेजेरजों दिनै नियम बायदियै बिथांमोना भट होनो फैदों। गोसोआव बिथांमोना गावनि केन्डिडेटनि थाखाय भट होनो थिग खालामनानै फैदों आरो भटिं मेसिनाव बुटामखौ थुनानै बेखौ बिथांमोना दिनै फाइनेलि गावबा गावनि दायित्वखौ मावगोन। आरो बेखायनो उदालगुरि विधानसभा समष्टियाव इउपिपिएल दोलोआ बा बे दोलोनि बिजाथि हिसाबै आं देरहानाया निश्चित माने 100% रोखा आरो बे बेलायाव खुनु गोनो गोथो गैया। बेखायनो आं खावलायदों गासै जोंनि यां भटार, इयुथ भटार, निउ भटार, आइ आफा रायजो राजा साफ्रोमबो जाहाथे गावनि पसन्दनि केन्डिडेटनो भट होयो आरो मेक्सिमाम पार्सेन्टेजाव जेसेबांनो पार्सेन्टेज भटनि पार्सेन्टेजा बारायगोन एसेबांनो जोंनि रिजाल्टआ मोजां जागोन। बेखाय रायजो राजानि अभाब अभियोग, रायजो राजानि जौगानाय आरो जोंनि यां जेनेरेसननि साख्रि बाख्रि बायदिसिना जेंना जेंसि गासै बिथिंखौ नोजोर बोनानै भारत भुटान सिमायाव जोंनि दै लोंनायनि जेंना, मानसि आरो मैदेरनि कनफ्लिक्ट, जोंनि लामा दालां स्कुल कलेज बानायनांगौ, बे ओनसोलाव जोङो गोबां माखासे थांखि लादों जे जोंहा मेडिकेल कलेज लुनांगौ, जोंहा इन्जिनियारिं कलेज लुफुंनांगौ, इउनिभार्सिटि बानायनांगौ। बे गासैबो परिकल्पनानि गेजेरजों रायजो राजानि आसनिखौ मोनहोनाया आंनि दायित्व कर्तब्य आरो बेखायनो दिनैनि बे भटनि समाव बयखौबो गोदान सासे बिजाथिनो, सासे गोदान यां केन्डिडेटनो नोंथांमोना बयबो भट होनानै बे आशिर्बाद आरो मददखौ होगोन आं बेखौनो खावलायबाय। आरो बयनिबो आशिर्बाद जि जों मोन्दों जों थारैनो 100% जोङो सिउर आरो सार्टेन जों देरहागोन आरो आसाम बिधानसभायाव थांनानै रायजो राजानि जेंना जेंसि गासैखौबो बिधानसभानि मजियाव उत्थापन खालामनाय, जेंना सुस्रांनाया आंनि कर्तब्य आरो दायित्व। बेयाव जेबो उसुबिदा जायाखै। एकमात्र आङो भट होनाय समाव लाइटखौ एसे खम नुदोंमोन, माने पहरखौ आरो जिहेतु बोथोरा एसे माने अखा हानाय एसे गोसोम, दा बेखाय आं बुंदों जे प्रेजाइडिं अफिसार फार्स्ट सेकेन्ड पलिं अफिसारखौ जे लाइटखौ एसे स्रां खालामना होयोब्ला गावबा गावनि पसन्दनि केन्डिडेटनि बे सावगारिखौ बिथांमोना स्रां नुगोन आं बेखौनो बुंदों। आथिखालाव ससियेल मिडिया बा आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स AI नि गेजेरजों डिजिटेल बे माने वारा सोलिगासिनो दङ आरो मानसिफोरखौ मेलाइन खालामनो थाखाय नंखाय बाथ्रा, भुवा बाथ्रा फोसावनानै रायजोफोरनि ब्रेनखौ डाइभार्ट खालामनायनि मोनसे परिकल्पना अपोजिसन पार्टिया खालामबाय थादों। बेफोरजों रायजो राजाया बिसास खालाया। बबे राइट बबे रं रायजो राजाफ्रा बयबो मिथिगौ। दा बेखायनो मैया आङो FIR होदों जायफोरा बेबायदि गेना बा गाज्रि खामानिखौ मावदों आरो पुलिसा निस्सय बिथांमोननि सायाव एक्सन लागोन। आं बेखायनो खावलायदों बेफोरबायदि मिसा खोथाखौ बिसास खालामनायनि खोथा गैया आरो जि राइट बे राइटआ जेब्लाबो एफिडेभिटआव दङ आरो बे मथेनो जोङो रायजो राजाखौ बुंदों जे रायजो राजाया गावबा गावनि जेंना जेंसि गावबा गावनि अभाब अभियोगखौ सुफुंनांगौनि थाखाय राइट केन्डिडेट आरो निउ केन्डिडेटखौ सेलेक्ट खालामनांगौ होननानै आं बुंदों। आं बयखौबो खावलायगोन जे बयबो जाहाथे भटखौ होफैयो, गणतन्त्रखौ सक्तिशालि खालामो आरो बयबो भट होनायनि गेजेरजों गावबा गावनि संबिधाना जेखौ अधिकार होदों, मोन्थाय होदों बेखौ जाहाथे मावफुङो। आरो आंहा फोथायनाय दङ जे गोलाव सम माहारिनि थाखाय 25 बोसोर आं सेक्रिफाइस खालामबाय, मोनसे साख्रि मावदोंमोन आं बेखौबो जातिनि थाखाय गारबाय, जे आंनि फारसे बयबो मोनसे अनसायनाय, मोनसे सेम्पेथि आरो मोनसे सेन्टिमेन्टआ दङ होननानै आंहा बिसास खालामो आरो बे सेन्टिमेन्ट आरो सेम्पेथिनि आधारावनो
पलिटिक्सआ जिखि लेभेलाव थाया मानो बयबो आंनि फारसे अनसायगोन भटखौ होगोन आरो देरहानाया 100% आंहा मोनसे आत्मबिसास दङ बे आत्मबिसासखौ लानानै जों आवगायदों आं बयखौबो खर' गंग्लायै खुलुमो नोंथांमोना बयबो फैनानै भटखौ होफै आरो जेसेबांनो भटिं पार्सेन्टआ बारायगोन अब्ला जोंनि देरहानाया आरोबाव शक्तिशालि जागोन आरोबाव मार्जिना बांगोन दा बेखायनो पसन्दनि केन्डिडेटखौ नोंथांमोना गोसोआव सोनानै लाबाय भट होनायनि गेजेरजों जाहाथे नोंथांमोना देरहाहोनायनि थाखाय खामानि मावो बेखिनियानो